हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय। जोङो दुब्लियाव ओंखारफैनो नागिरदों बिबोनांजों आंजों। आंनिया गिलिरसिन जादों, आंनिया दैबो दै हुसे ओमफ्राय आरो मोनसेबाव दै दंबावो, ओमफ्राय आरो मोनसे मामोनथाय, ओमफ्राय जों थांगासिनो दा। आंथ' दुब्लिखौ नुफेरथाराखैमोन, बैथिं थांनांगौ। दलाङा बेनोना माबायदिबा थब्लं गलांना थालांनांगौलायनो दलाङाव रायजोयैनो दलां बानायदोंमोन बे दंग'खौ बारनो थाखाय। बयहाबो माइ गायनो थांनो फैनो नांगौ नालाय दुब्लियाव। ओमफ्राय बे दलाङा बानायनाया रायजोनो बानायनाया ओमफ्राय थिगसे अखा हानायाव बुखारलांजादों आरोना। ओमफ्राय दा बेखिनिखौ ओरैनो खस्थ' मस्थ' थांनो फैनो थाखाय खालामना दोनदों। दैया गोथौ नामा? रायजोआव बयबो गामियावनो साफा साफा ओंखारलायना खस्थ' दलां बानायबाय, बियो बुखारलांजाबाय आरोना। बानायखायोनो माने बोसोरे ना मा होनदोंथाय, रायजोआवनो बानायखायो, बयनोबो नांगौ नालाय। गिदों दलांखौ एसे एसे बारनायसै र'। हा बेखौनोथ' सानदां। हो मोनसे लांफैनाय नङाबा डाबल खामानि जागोन नङाबा। सफैबाय। हाब्रु थाबायनो हायैनि सायावनो भिडिअ सिडिअ लानो हायासै। थिगसे सेन्देल खुलायना थाबायबोबाय ओइ गायग्राफोरा। जौ लोंदों खोमा सिख्लाफोरा। बैखिनियावसोमोन जोंनिया, बैखिनियावसो गोजान। जेरै फैदों इयाव ओंखाम जानो मोजांनो। हाब्रुखौ एसे फुनै फुनै फै। जि आराम बार नांखादोंना। ओइखौ लाबोफा, ओइखौ लाबोफा। हाल जांख्रा खालि सोरो दा हाला होननानै जोंखौ थिनहरदोंमोन। हा गोजानद्राय जादों, गोजानद्राय जादों, गोजानद्राय। मोस्रोम जालायनाय जादों नोंसोरो बेयाव। गायनो रोंगोना रोङाखै? थोरसिया लाजिबाय। फैनायावनो मोनाथारनोसै मा जाबावनो थासै। फैनाया फैखाथाराखै। आग्लायबाथाय जोंबो बेयावनो जाबोगोन होननानै, उखैबा जोंबो बेयावनो जाबोसिगोनलाय होनना सोदोर सोदोंमोन। दा सासेया नायबा न'आवबो दा मानसिफोरा सिसा मिनिगोन दा। भिडिअ ना फट' हो? भिडिअ बानि खादगासिनो। भिडिअ नायलाय भिडिअ। जादो दासो।
हाब्रु फुनलायसो दैनो रोङाबाबो ओरैनो गायनाय नायबाय रोङाना थाबाथ' रोंनाय नङा गायफेराखैमोन खुनु दिन ओरैनो बे एमइ स्कुलाव फरायबा सासे लोगोजों बिसोरनि न'आव ओरैनो बिमाफोरजों थांफारलाबायनानै गायनाय आरोना इ लोगोनि न'आव थांनानै ओमफ्राय बिनिफ्राय आरो गायफेराखै जाहाथ' हाबो गैखायामोन नालाय न'आव ओमफ्राय गायफ्ला लांनोसै रायजानो गनायनि ओमफ्राय भिडिअखौबो बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय बाय बाय